Welcome people, welcome back to my channel. आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ बे भिडिअनि गेजेरजों आरो खेबसेबाव बरायहरनाय थाबाय। स' नोंथांमोना आंनि भिडिअनि थाम्बनेल एबा टाइटेलना मिथिखाबाय जानांगौ। दिनै आङो माने जोंनि न' खाथिनि मादैमोनना दिनैहाय न' गायसनगोन आरोना। स' बेयावनो एसे हेल्प होनो फैबाय। माने आंखौ अमा बेदरजों बिथैजों संनो लेंहरदों। स' नोंथांमोना दा नायलांबाय थाबानो जाबाय। नै बेनो जाबाय मादैनि फिसाजो कुइन प्रिन्सेस बे हारसिंल'। दे नों नामखौ बुंदो। My name is Adwi. Okay. Hello guys, अमा बिदै संगासिनो आङो न' गायसननायनि पार्टि मादै मोनहानि आंखौ अमा बिदै संनो लेंहरदों नालाय नै संगासिनो माबायदि नुदों लोगोफोर नै बे सुजा लुबैदोंमोन आं लोगोफोरखौ लुबैदोंब्रा सुजा लुबैदोंमोन दा Oh. बहुत स्वादिष्ट बनाए दीदी ने, बहुत यम्मी बनाए दीदी ने। नै दायो गिर्जा खालामसिगोन ख्रिस्टियाननि नियम बायदि माने एसे गिर्जा खालामसिगोन ओमफ्राय बेनि उनावहाय न'खौहाय गायसनसिगोन आरोना। स' नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय। आंबो होबाय आरोना एसे आं होआबाथ' मजबुत जाखाया नालाय न'आ ओंखायनो होबाय आरो आंबो। नै प्रिन्सेसआ होनोसै आरो खेबसेबाव दे 3 बार दे लास्ट वान। नै बे न'नि प्रिन्सेस बियो अके होखांबाय दा दालायखांबाय दा मजबुत जासिगोन ना नै दायो नै बेदर खाजि हैसिगोन दायो आं दहाय संनायखौ एलाय नै बेनो मालकिना हम मिनिस्टारा बेनो बे मादैयानो दिम्पोल गोनां मादै दिम्पोल नै दायो आलासिफोरनो हैसिगोन आरोना खाजिखौ माने साजोंहाय लोंग्रोगोन बिनि उनावहाय ओंखाम। नैबे बाजै फावदुर बे बाजै खावलाय गोजा जोंना साइसथारलै बिबाजैफ्रा साइसथार। नै बेदर हायगासिनो गैया दायो गासिनोबो रानना होसिगोन आरोना। स' लोगोफोर नायलांबाय थादो दा जानायखौ। नै बेयो जानो लुबैनो हालानो प्रिन्सेसआ खाजि जाजेनबायानो टेस्टि जादोंना जायाखै सुजु टेस्टि ना वान थाम्स आप नोंबो सुजु give me life। गोथाव yummy चलो आ जाओ। दिन आखा चुला टेस्टी ना कंप्लीट करो ठीक है आखा लूँगा 이거는 많으면 왜 쓰대?
माबा बे सुजुना मा मोनलाय थां बोरैबा मा मोखं यामि आरो प्लेटानो नुवा आरो दाबो जानांगौनो गाइसनो गवासेखा जाजोबलां नावनो जानो मोजांसो फानलुआ गोथार जागोन ना Maybe that I'm not जाखांबायदो जाखांबाय जोंहा खाथिं जागोन दा नायलांबाय था दे भिडिअखौ दे एबाराव नै मिस्ट्रिफोरनो जाहोसिगोन बिसोरो अमा बेदर गिथै जाया नालाय बिसोरनो दाउ लकेल बेदर इदाराव गिर जायगानि ज' नैसो जासिगोन नै मादैया दासो जागासिनो बेहा टाइम मोनाखैमोन नालाय दासो जागासिनो नै इउटुबारानो संदों नै मादै कंग्रेचुलेसन न' गोदाननि थाखाय वेलकाम वेलकाम नै जोंना ओमफ्राय बिब'आ जासुलिया जागासिनो नै मा सोलादों मा जादोंथाय मोखाङा जा साइनिं नुखादों दा नायफैदो नोंसोर मबाइलाव थोरसि सुग्राफ्रा नै जोंना देन्दार मावथियानो जास' ओइ मा एम्फौ गाबदोंलाय बे सोरलै बे एम्फौ गाबनाया बे दा सोर एम्फौ गाबनाया एम्फौ बुंग्राया जा गिदिरथार माथो गुफुर जा साइसथार गोथाव जाथारगोनलै ब्रुदनो नों एम्फौ बुंग्रा गाबदों ना दा गाइस दासो थांफिनसै न'आवहाय र' जोंनि लामाखौ नायनो र' ओरैनो जा नै बेलासिलायबाय नै साना हा होथ'ख्र'बा सान्दुं गोसा गोसोम जायो ओइ माबायो सान बे हाबानिनो बनायदों नामा बेखौ ना नै बेयाव हाबा दङ बनायगासिनो देखायनांग लामाखौहाय रायजोफोरनो फैदो थांसै फैदो मिनिनायखौ एसे देग्रा मिनिलाय आबै रायलायलाय नोंसिनि भाषाखौ एसे मा खबर आबै मा खबर मोजां मोजां ना मोजां नैबे आबैया माबानिसो मामोनलाय कार्बि आंलंना कार्बि आंलंनि लांहिन कार्बि आंलं लांहिननि ओइलाय नङा बैनो आबैनि बेलासिनि एसे बैनो ट्रेक्टर गोनाङा ट्रेक्टर गोनां नङा बेनो चलो आ जाओ जल्दी चलो औ पुरा बै खनानायावसो जोंना न'आनो नै जोंनि गामिया बिराद समायना रमायना गय बागान फिल बागान गासिबो बागान गोजा फैनो हागोन नोंथांमोना बेरायनोबा औ थाव चलो आबि दे बाय बाय करो दे जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ स माच मोजां भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ स माच लाभ इउ बाय बाय आई लाभ यू